थ' लोगोफोरजों दिनै रायलायगोन सासे ओरैबायदि सेक्सि बाजैनि सायाव। माबा बाजै सना गावदां नों बिसिबां नाम्बार गानो बै सिङाव गानग्राखौ होनला हरगासिनो होमबा बेखौ जों मा बुंनांगौ दा जोंखौ बाजैया बेसे नाम्बार गानो इखो सेंग्राफोरनो नांगो मानो होनना बुंबाथाय माने सेंग्राफोरना आरो माने एम्फौ लाथाया एसे फिसाथारना जेथिया माने फान्थावा गेदेर जागोन गोलाव जागोन होमबाना आन्दाज मोनगोन आरो माने बाजैया बेसे नाम्बार गानो इखौ सुनानै जाहाथे सोनो हानाय बायदि थाबनो। खालामनो मा मानो जाबायलै सनाफोर रावबो लोगोबो लाया नालाय गारदावलाबायनो सालाखौ जेसे हायो एसे आरो लोगोफोर बाजैना माननाया ओरैबायदि बारा जाबायदि माने मा खालामनो मा मानो जाबायनो गरम फुथिनानै थानो हाथारला जाहैबाय। Control. Control. नाय लोगोफोर बाजैया ओरैबायदि मोनसे बुस्थुखौ सोना लादोंमोन माने माननाया ओरैबायदि बारा जादोंमोन ना माने माननानै थानो हायैनि जाहोनाव इयो माने फान्थाव सोआखै दै थावनि बथलखौ सोदोंमोन थावनि बथल सोनानै दा सानानै थानो हायाखैनो। AK-47 जों फुरा ठक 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 गावलायगासिनो नै नोंस्राबो आरे बाजै नों गावनो निजेनो माननानै थानो हायाखै दा सिख्लाफोरखौ नों खावलायबावदो नामा AK-47 जों फुरा थाक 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 गावलायलायनो नोंनि थाखाय आंनाव मोनसे ओरैबायदि AK-47 दं जायजों नों गावजाबाथाय फुरा आराम मोनखागोन नोंनाव सानायबो नङा आरो नोंनाव माने जिमान जि बुस्थु दं बेखौ गासिबो बारनलांजोबगोन। थ' भाइबा नोंसोर खोन्थाबानो जाबाय दे जायफोरा माने AK-47 जों बाजैखौ गावनो गोसो दङ बाजैनावनो माने ब्लेक कब्रा होननाय मोनसे मुलि दङ बे मुलिखौ फोनबाथाय माने नोंथांमोननि माने फान्थावा माने गेदेर आरो गोलाव जागोन माने नोंसोरनि एम्फौ लाथाफोरा फिसा फिसा जायोबाथाय माने बेफोरबायदि एम्फौ लाथाखौ माने गेदेर खालामनानै होगोन जाहाथे माने नोंसोरनि AK-47 एसे ताग्रा जायो मटा जायो। जाम्बिफोर नोंसोर AK-47 नि गुलिखौ मोनजाबा ओरैबायदि सिमां मोगथां गोसोखांबाय थागोन नोंसोर मोनजाफेराखै नालाय। नाय बाजै बेफोरबायदि AK-47 नि गुलिजों सिख्लाफोरा गावजाफेरदोंना फेराखै बेखौथ' आं मिथिया बाट जों निजेनो गावनो मोनफेराखै बेफोरबायदि AK-47 जों माने नों जुदि AK-47 जों इमान जुदि गावजानो लुगैदोंबाथाय मोनसे खामानि माव आंखौ कन्टेक्ट खालाम आं नोंखौ थांनानै गावहैगोन माने आंनि बुंनाय बाथ्राया बेनोदि माने आंनाव माने AK-47 आ बारा जुर गैया नोंनिफ्राय ब्लेक कब्रा मुलिखौ लानानै आं नोंखौसो गावनो होननानै सानबाय दंमोन। मोनजाफेरनायफ्रा मालाय AK-47 सिमां मानि गोब्राब मोनो मिथिबायना AK-47 गुलि मोनजाफ्रामनाय AK-47 गुलिजों गावजाफ्रामनाय बेबायदि मानसिया मालाबाबो बे गुलिखौ बावनो हानाय नङा बे गुलिखौ नागिरबाय थागोन आरो नागिरखागोन बेफोरबायदि AK-47 नि गुलिखौ जेरै नों सासे नोंबोथ' खिजानि बेफोरबायदि खैथाबा AK-47 जों गावजाखांबाय जानो हागौ सिमां मानि गोब्राब मोनो लोगोफोर बेफोरबायदि AK-47 जों जाय गावजायो इयो माने सिमां माने गोब्राब जाहैबाय बे केला आं नोंखौ बुंनि बाजै नाय नों जुदि AK-47 जों इमान जुदि ताग्रा AK-47 नांथारगौबा आंनाव मोनसे रकेट लान्सार दङ नोङो ब्लेक कब्रा मुलिखौल' हरदो आं नोंखौनो फार्स्टआव माने टेस्ट नायग्रोनोसै आरो ना। सोरनो ब्लेक कब्राखौ नांगौ होनदोंमोन बेयो थाब थाब कमेन्ट खालामहरदो ब्लेक कब्राया सफैनानै दं लोगोफोर सोरनि थाखाय गोनांथि जानानै दं बेखौ थाब कमेन्टआव खिथानो। थ' लोगोफोर माने ब्लेक कब्रा मुलिखौ जाय जायनो नांगौ जाय जायना माने एम्फौ लाथा बायदि इयो जुदि जनि भाइनि बायदि जुदि मटा ताग्रा गेदेर खालामनोबाथाय फान्थावखौ बियो माने थाबैनो बाजैजों कन्टेक्ट खालामदो माने बाजैया मुलिया बारा गैयानो बाजैनि आखायाव बेनि थाखायनो जिखिनि दङ बेखिनिखौ माने थाबनो कन्टेक्ट खालामनानै जुदि नोंसोर लाबोयोबाथाय नोंसोरनि एम्फौ लाथाया माने जनि भाइनि बायदि ताग्रा गेदेर मटा जागोन आरो ना। इसिबां गरम सनाफोर नोंसोर गरम मोनदोंना मोनाखै? मोनदों मानो मोनाखै जानो नोंनि बे ब्लेक कब्रा मुलिखौ फोननानै बांसिनसो गरम फुथिबाय दं दा गुसुआनो जाला दा एम्फौ लाथाया गुसु खालामनो थाखाय नोंनिफ्राय आरोबाव मोनसे मुलि बिहरबावनांसिगोन नोंनि ब्लेक कब्रा मुलिया ओरैबायदि माने हिटदि माने गरम फुथिनानै थानोसो हायाखै आरो इल' नङा लोगोफोर बाजैना फेन्दा सिङाव माने ओरैबायदि गरम जादों माने आलु दरनै होबाबो माने आलुआ मोननानै नोंसोर जालायनो हागोननो नायनानै ला भिडिअखौ एसे। दाख्लैनि गरमजोंथ' बै मालाव आलुखौनो मेला मोनलायलायगौमोनदां सयथिबो दरब्रै दरबा नेबा मोनगुलायगौमोन खोमा आलुफोर मेबाय बायबा। थ' बासि आं मोनसे बाथ्रा बुंनि नोंसोरना फान्थावा जुदि फिसाथारबा एम्फौ लाथाखौ जुदि गेदेर खालामनोबाथाय ना लोगोफोर बाजैनाबो नोंसोर ब्लेक कब्राखौ मुलिखौ कन्टेक्ट खालामनानै लादो बाजैनाबो माने माननाया बारा जाथारबायनो आरो जुदि ब्लेक कब्राखौ इउज खालामनायजों लोगोसे बिथांखौबो एसे इउज खालामनानै फैदो थ' गाइस भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन नोंसोर जुदि भिडिअखौ गोलाव खालामबावनांगौबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो आं इन्टारेस्टिंनि सायाव इन्टारेस्टिं खालामबाय लांबाय थागोन भिडिअखौ थ' दिनैनि थाखाय बेखिनियावनोसै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।